जों दिनै एलाहा बाजार दिनै एलाहा बाजारनि जत तिप्रा मथा वारियार्स वाइके वारियार बनाय चाइतो मुंबाइ दिनै जों 4 फेमिली 5 फेमिली 15 बुटार तिप्रा मथानिफ्राय बुबाग्राना हामजागि बर बाना रमखाके आबागे स्पेशली आं दिनै जरा बुरबुरिया बिसिं जरा दिनै लिडार दंनाय बरना पुलिया हाम बरन बिसिं दिनै जयनिं आरो स्पेशली दिनै कैंडिडेट फाइनाय दंमानि फाइमिया बागै बानो बिसिबाग नों थांबाय जयनिं नासगारि होननाय आं इउनि प्रेस हिसाबै आं मा फाइका आबागे आरो चिन्ज तो लिडार दंमायो बुमुरखौ सालिया दा बेफोर दंमायो सुमना सानाय जरा फाया खुराव नरबो फाइदि तामंगे चिनि पजिस माबासा जों अनने कप्लाइं जाक जास्ट चिनि बुरनो जोंते बारि दं अमसि माने जों अलरेडी कप्लाइं जाक चिनि बुरनो जोंते बारि दं आबागे जरा फाइनाय रनबो जों चिनि पारि चिनि युनि तरफ थेके ते तिप्रा मथा ते तिताव जों त बेले लाम सगो ते सालो जों बरनो BJP नि लाम सग्या चिनि दफानि सामंखायना बागै जबानि थानजाबो बरक दंथों ते बसखान सालबो जों लगिरिमान बागै महाराजानि यागना तेबो क्राक खायमान बागै जे बरन बेलेखे जों हामबायना जोंगो आबागै आसुनखा आं युनि प्रेसिडेन्ट बरं गोनां तपन देरमा बरनो खाबो खुबाय हामबाय ते लामसो